गावनि जिउआव खोमाना लानो गोनां जाबाय बेफोर। खुलुमबाय बयखौबो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मा होननानै बुंबावनो, गोसोआव ओरैबायदि गाबनाय दुखु इमोसनेल गोसोखौ लानानैब्लाबो आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ लाबोदों। मैया साननैसो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन दे, आरो गोबांनिफ्राय हेफाजाब नागिरदोंमोन दे। माखासे बर' सेंग्राफोर गुजरातआव मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन, लहा फेक्टरियाव, जाय केमिकेल मोलोंनानै गासै 10 जन बर' सेंग्राफ्रा सिरियास जानो गोनां जादोंमोन। बेनि गेजेराव माखासेया मोजां जाबाय, सानैया बिराद सिरियासमोन आरो। दा नोंथांमोना नायलाय नोंथां, जोबोद दुखु गोनां। थारैनो मानसिया गावनि जिउखौ थांना थानायनि राहा नागिरनानै गावनि न' बां, बिमा बिफा, गथ' गथाय गारनानै गुबुन रायजोआव थाहैनो गोनां जायो। मानोना गावनि जायगायाव खामानि दामानि मोनैनि थाखाय। नैबे जाथाया जोबोद दुखु गोनां। नोंथांमोना मिथिखागौ, आं भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामखादोंमोन। दा 10 जन सेंग्राफोर गुजरातआव मोनसे लहा फेक्टरियाव जे हाउस किपिं खामानि मावदोंमोन। सोरबा सुथुरा बिसोरनि जानाय आदाराव केमिकेल होखोमानानै 10 जनाव 10 जनबो सिरियास जादोंमोन। नाथाय माखासेफ्रा मुलि जानानै मोजां जाबाय, सानैया जोबोद सिरियासमोन। दा सानैनि गेजेरावबो सासेया न'खरनिफ्रा एसे मेगन नुनाय बा एसे राहा गोनांखाय लोगो लोगोनो गुजरातनिफ्राय गुबुन रायजोआव बेंगलराव लानानै थांबाय, बेंगलरनि मोनसे हस्पिटालाव। आरो बेवहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन बिथांमोनाबो हेफाजाब होनानै दा बिथांनि देहाया एसे मोजां जानानै दङ। थेवब्लाबो बिथांनि थाखाय गोबां अनसुंथाइ नांगौ जादों ट्रिटमेन्ट। नाथाय नैबे सासे जाय आंनि न'नि मानसि जायो, गावनि जिउआव खोमाना लानो गोनां जाबाय बेफोर। ट्रिटमेन्टनि थाखाय गोबां रांनि गोनांथि जादोंमोन। 8 लाख 9 लाख थाखा बहा मोनगोन। बिनि गासैबो पार्टफोरानो गाज्रि जाजोब्बाय। किडनी, लिभार, लांस गासैबो सेस डेमेज जाजोब्बाय। किडनी डेमेज जाबाय, लांसआबो गावबायनो, आरो लिभाराबो डेमेज जाबाय। दा बै मोनसे पार्टखौ डक्टरा बेंगलराव ट्रेन्सफार खालामब्ला 10 लाखनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय 10 लाख थाखा सासे सादारन सुबुं आरो सासे गोरिब थाखोनि न'खरा बहानिफ्राय मोनगोन, सोर होगोन? नाथाय बे अबस्थायाव दिनै गावनि जिउखौनो फोजोबना लानो गोनां जाबाय आरो। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय, ससे भिडिअ क्लिपफोर नाय, आं नोंथांमोननो होगोन।
आंनि न'आ गुबुनाव आरो जाय जाथाया जादों बिनि न'आ गुबुनाव, दा बेखौ लाबोगासिनो, एम्बुलेन्सजों सफैयाखै। आं दिनै थांगोन, नोंथांमोननो आं खोन्थागोन न'खरनि हालोद माबायदि अबस्था आं नोंथांमोननो गासैखौबो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। आं दिनै थांनो नागिरदों, थेवब्लाबो आं नोंथांमोननो जे मोनसे होदोंमोन जे भिडिअ सापर्ट बिनायमोन, हेफाजाब बिनायमोन, बेवहाय सोरबा सोरबा एसे एनै सापर्ट होदों, बांद्राय सापर्ट मोनासै। आं नोंथांमोननो डाइरेक्ट खिथागोन 2000 आं सापर्ट मोनदों आरो 2000 अनलि मोनदों, बिनिफ्राय गैया। सोरबा 10 थाखा 20 थाखा जायफोरा गोसोआव अनखांनाय दङ बिथांमोना सोना हरबाय। स' थेंक इउ नोंथांमोना जि एसेब्लाबो जे अनसुंथाइखौ हरदों, बेबायदिनो गुबुननि जायोब्ला नोंथांमोना हेफाजाब खालामनो नाजा। गोबां दुखु गोनां, खुगायाव बुंनो थाखाय राव गैला। बेनोसै, आं नोंथांमोना नैबे आपडेटखौनो होफिनबाय जे नोंथांमोना गोबाङा सोरबा सोरबा कुइसन खालामदों आरो बेयाव नेगेटिभ कमेन्टबो फैदों गोबां। नाथाय बे दुखुनि समाव बांद्राय नेगेटिभ कमेन्टफोरखौ हरनाङा। जाय दा रुंसारि जाबाय बियो हाबाबो जाबायमोन, बैसोआलाय बारा जायाखै। उन्दै सासे गथ' दङ, दासो थाबायहांनाय, थाबायनोबो बारा रोंजोबाखै, माथो रोंहांनाय। आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन, नोंथांमोना नेक्स्ट आपडेटआव नुगोन। थ' अबथिरा समाव रुंसारि जालांबाय, मा खालामनो, खाफालनिबो खोथा जायो खोमा। गसाइनि सोरजिनाय, दानो दं दानो गैया थास' बिलाइनि दै लोंनायफोर। दा नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो।